जोङो सोरजों एलायन्स खालामगोन एलायन्स खालामा बिपिएफखौथ' एलायन्स खालामनो मेरला पार्टिफ्रा माने नागिरगासिनो दं आरो ओनसोलनिल' नङा आसामनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय बर' मिडियाम स्कुलफ्रा दिनै प्रभिन्सियेलाइज जायाखैबा बियो जोंनि थाखाय माने जोबोद दुखुनांथावना बेबायदि जानो नाङामोन। बर' थुनलाइ आफादा हास्थायजों जोंनि मोनफ्रोमबो भेन्सार स्कुलफ्रा सरकारि जाथों। दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट बिपिएफनि मोनसे एग्जिकिउटिभ मेल दङमोन आरो बे मेलावहाय इउपिपिएल दोलोनि रुलिं पार्टिनि भैरबकुन्द ब्लकनि सिङाव थानाय जाब्रितला भिसिडिसिनि सासे चेयारमेना जइन जादों आरो बेजों लोगोसे ब्लकनि भाइस प्रेसिडेन्ट सानै आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय गासै 7 इउपिपिएल दोलोनि गोख्रों दैदेनगिरि जाय बिथांमोना थांनाय बाराव परिबर्तननि मुङाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि भैरबकुन्द समस्तियाव बिथांमोना देरहानो गोबां रल लादोंमोन आरो बेबायदि गोख्रों दैदेनगिरि बिथांमोना दिनै जोंनि बिपिएफ दोलाव जइन जाबाय आरो बियो जोंनि थाखाय मोनसे मोजां मेसेज जे बिथांमोन जइन जानायानो फैबाय थानाय समाव भैरबकुन्द समस्तियावहाय बिपिएफ दोलोआ देरहानाया 100% दिनै माने रोखा जाबाय होननानै आं फोरमायनो सानो आरोखि। नोंथांमोना बयबो मिथिगौ परिबर्तननि स्ल'गान गायनानै माने 2020 सनाव इउपिपिएल सरकारा माने बिजेपिजों लोगो जानानै मोनसे सरकार दादोंमोन आरो बिथांमोना इलेक्शननि मेनिफेस्ट'आवहाय रायजो राजाफोरनो बिराद गिदिर गिदिर सिमां नुदोंमोन आरोखि न'खर न'खर साख्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन नाथाय होनो हायाखिसै। सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 मोनफ्रोमबो ग्रुपनो मोनसे मोननै नङा 100-200 नङा मोनफ्रोमबो ग्रुप आरो जेसेबां हाजार लाख सेल्फ हेल्प ग्रुप दङ गासिनो ग्रुपनो मोनफ्रोमनोबो 75,000 थाखा होगोन होननानै बिथांमोना खोथा होदोंमोन। सेंग्रा सिख्लानि आनएमप्लयमेन्ट प्रब्लेमखौ 100% फोजोबगोन होननानै बिथांमोना खोथा होदोंमोन। बे बिटिआर ओनसोलाव गोबां इन्डास्ट्रि लाबोगोन होननानै खोथाबो होदोंमोन। गोदान इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट माने इउनिभार्सिटि गायसनगोन होनदोंमोन स्पर्ट्स इउनिभार्सिटि ट्राइबेल इउनिभार्सिटि रेल फेक्टरि कच गायसनगोन होनदोंमोन बिथांमोना माने डिस्ट्रिक्ट वाइज नवोदय स्कुल सेन्ट्रेल स्कुल लाबोगोन होननानै बुंदोंमोन। दा दिनै बिथांमोना जिखिनि स्ल'गान होदोंमोन आरोखि बिनि दिनै उल्था मोनसे सावगारि जोङो बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा नुनो मोनबाय आरो दा बेनिखायनो थाखानाय जिनिसाबो जोंहा दिनै गोहोफ्रा लासै लासै दंस जालांबाय। मोनसे समाव नोंथांमोना नुदोंमोन इएमफ्रा आसाम स्टेट केबिनेट रेंकनि मिनिस्टारनि पावार दङमोन। दिनैथ' बिथांमोना सासेयाबो रेड लाइट गैला मिनिस्टारनि जि पावार दंमोन बेखौ बोखारनानै होनाय जाबाय। चिफखौ दिनै CEM खालामनाय जाबाय चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिटिसि एकर्डनि बायदिब्ला माने चिफ गोदो माने चिफ होननानै बुंनाय जायोमोन चिफ फर अल बयनिबो चिफ आरो नाथाय दिनै चिफ फर अनलि इलेक्टेड मेम्बार्स बेबायदिसो माने जानानै फैबाय आरोखि। दा बियो दिनै थाखानाय गोहोखौ धंस खालामनाया जोंनि बिटिसि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद मोनसे दुखुनांथावना बाथ्रा जानानै फैदों आरो जोङो गोमालांनाय गोहोखौ फिन लाबोफिननांगौब्ला प्रमद बर' बिथांखौ जोङो गोहोनिफ्राय बोखारनांगोन आरो रायजो राजायानो बोखारगोन बेखौ जों बुंलायनांगौ नङा आरो दा बेनिखायनो जोंनि बिपिएफनि सुप्रिम' आवगायनि माने चिफ आथिखालनि बिपिएफ हान्जानि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारा बे सेन्सजों माने खोथाखौ बुंबाय थादों जे प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव थारमाने बिटिसिनि थाखानाय गोहो पावार एन्ड फांसनखौ बासायफिननांगौब्ला जों माने जोंनि खुंथायखौ जोंनि आखायाव लाबोफिननांगौब्ला बिथांखौ माने गोहोनिफ्राय बोखाराबा जानाय नङा आरो बे ओंथिखौ लानानै दिनै जोंनि चिफ हाग्रामा महिलारि सारा माने प्रमद बर' बिथांखौ गोहोनिफ्राय बोखारनांगौनि थाखाय माने प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव बे स्ल'गानजों माने गोबां खोथा फोरमायनो सानदों आरोखि गोबां खोथाखौनो बे फंसे सोदोबजों बे फंसे रावजों जोंनि बिटिसि ओनसोलनि गासै रायजो राजा गुबुन गुबुन हारिनि बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ माने बे फंसे रावजोंनो गोबां खोथा फोरमायनो सानदों आरोखि। बिपिएफ दोलोआ जेखौ मावनो हागोन बेखौसो मेनिफेस्ट'आव होगोन मावनो हायि खोथाखौ मेनिफेस्ट' लिरनाय नङा मेनिफेस्ट'जों रेडि खालामगासिनो दं जों मा मावगोन आरो मावनो थाखायथ' बाजेटबो थानांगोन दा गावसोर बायदि जोङो सुइजारलेण्ड खालामगोन होनना बुंना लायाखै गावसोर बायदि जोङो माने 100% माने एमप्लयमेन्ट प्रब्लेमखौ फोजोबगोन होननानै बुंना लायाखै गावसोर बायदि न'खर न'खर साख्रि होगोन होननानै बुंना लायाखै बिटिसि ओनसोलाव थानाय लाख सेल्फ हेल्प ग्रुपनो गासिनो 75,000 फैसा होजोबगोन होनना जोंथ' बुंना लायाखै। बिपिएफ दोलोआ मावनो थाखाय जोंनाव माखासे एजेन्डा दङ आरो बिपिएफ दोलोआनो मावखानाय जेसेबांखिनि माने दायो डेभेलपमेन्टनि नोंथांमोना नुनो मोन्दों जेरै CIT क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि लामा दालां बायदिसिना इनफ्रास्ट्राक्चार हस्पिटाल बेखौ बिपिएफनि सरकार थानाय समाव मावाखैब्ला सोर मावखो
गावसोर मावनाय एग्जामफोरखौ खोन्था दिनै मा मावखो गावसोर बिथांमोना गावसोर मावनाय एग्जामफोरखौ जोंनो खोन्थाग्रो आरो मावालासिनो खोथाखौल' बुंनानै सेटिसफेक्सन लाब्लाथ' मावनाय जायाना दिनै 5 बोसोर समायबाय बिथांमोना सरकारा जोबनोसै बारा सम गैला बे 5 बोसोराव बिथांमोना 5 बोसोर सम बियाखैमोन दा 100 दिनल' सम बिदोंमोन 100 दिन सम बिदोंमोन आंनो 100 दिनल' सम हो 100 दिननि भितराव आङो बिटिआर खौ माने सुइजारलेण्ड बायदि मोनसे समायना जायगा बानायनानै होगोन होनना बुंदोंमोन दिनै खैथा 100 दिन बारलांबाय फैयै दिनै सरकारानो जोबनो सम जाफैबाय दा मानो मावनो हादिया बिथाङाथ' गावनि खुगाजोंनो बुंना लादोंमोन ना मग मात्र केवल 100 दिन সময় দিয়ক মই 100 দিনৰ ভিতৰত বিটিচিকত মই সুইজাৰলেণ্ড বনাই দিম চাৰিওফালে ফুলনি কৰি দিম माबा माबि होननानै बिथाङा हारसानि रावजों बिथाङा बेबायदि मोनसे खोथा बुंनानै लादोंमोन किन्तु दिनै मावनायाव 100% फेलार जाबाय जिर' जाबाय बिटिसि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना दिनै बिथांमोनखौ मालाबाबो फोथायनाय नंला बिपिएफ दोलावनो दा सेनियर मोस्ट एक्सपिरियेन्स पलिटिकेलि एक्सपिरियेन्स थानाय मानसिफ्रा बिपिएफ दोलावसो दङ इउपिपिएलआव गैया इउपिपिएलआव सोरबा इएम जादोंबा बियो मोस्ट माने गोदान मानसि बियो पलिटिक्सआव राजखान्थियाव बियो गोदान जेबो एक्सपिरियेन्स गैया आरो एक्सपिरियेन्स गैयै मानसिफ्रा दिनै गासिबो इएम जानानै दंजोबोखायनो दिनै जेबो मावनो हायाखै बिथांमोना बिपिएफआवनो एक्सपिरियेन्स गोनां मानसिफ्रा दङ आरो बिपिएफआव एक्सपिरियेन्स थानाय मानसिफोरखायनो दिनै सरकारनि माखासे सिस्टेमफोरखौ मिथियो फाइनान्सियेल रुल्सफोरखौ मिथियो बाजेटआव माखौ हमनांगौ माखौ हमना गासै खोथाफोरखौ मिथियो दा बेजों खोनाबाय थादों बिथांमोनाथ' गावसोर एक्सपिरियेन्स गैयैखायनो डिपार्टमेन्टेल नलेज गैयैखायनो गोबां फैसाफ्रा मानो रिटार्न जाबाय थायो मावनो हाया इउटिलाइज खालामनो रोङैखायसो रिटार्न जायो दा बेबायदि बिथांमोनाव एक्सपिरियेन्स गोनां मानसिफोर गैयिनि थाखायनो दिनै बिथांमोना गावसोर साननाय बायदि खोथा होनाय बायदि दिनै रायजो राजानि मोनसेबो खामानिखौ मावनो हायाखै बेयो जोंनि थाखाय बिराद गिदिर खहा जाबाय 5 बोसोर बिथांमोन सरकार सालायनायाव बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा 20 बोसोर बेक जानो गोनां बाध्य जाबाय दिनै आङो बर' थुनलाइ आफादनि जि स्टेटमेन्ट गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथांनि आं बेखौ दासिम नुथ'वाखै आरो बिथाङा बेबायदि स्टेटमेन्ट होदोंबा हयथ' बिथांनियाव मोनसे साननाय दं जे थुनलाइ आफाद हिसाबै मस्ट रेसपन्सिबल आरो जोंनि बर' हारिनि मोनसे गार्जेन आफाद आरो बिथांमोना जों बेखौ बयबो सनमान होयो आरो बिथांनि बुंनायावथ' माने गोबां जुक्ति दङ आरोखि बिथाङा बुंदों जे स्कुलफोरा दिनै भेन्सार जानो थालांबाय गोबां बर' मिडियाम हाइ स्कुलफ्राव दिनै फोरोंगिरि थिसननाय खामानिफ्रा थालांबाय बियो थारैनो जोंनि बिटिसि ओनसोलनिल' नङा आसामनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय बर' मिडियाम स्कुलफ्रा दिनै प्रभिन्सियेलाइज जायाखैबा बियो जोंनि थाखाय माने जोबोद दुखुनांथावना आरो बिथांनि जा स्टेटमेन्ट बुंनाय आङो बिथांखौ आरो बिथांजों लोगोसे आंबो माने दाजाबदेरना बुंदों आरोखि जे बर' थुनलाइ आफादा गोबां माने सानै हयै बिथांमोना नायबिजिरनानै खोथाफोरखौ बुंदों आरो बियो थार आरो बिनि सायाव जोंहाबो दुखु मोननाय फोरमायदों माने बेबायदि जानो नाङामोन बर' थुनलाइ आफादा हास्थायजों जोंनि मोनफ्रोमबो भेन्सार स्कुलफ्रा सरकारि जाथों जोंनि फोरोंगिरिफोरनि साख्रि थिसननाय खामानिफ्रा जाथों आरो बे इउपिपिएल सरकारा गावसोरनो इलेक्सन मेनिफेस्ट'आव लिरखाजोबखानायसोमोन आरो खिन्थु दिनै मावनो हायैयासो माने जोबोद माने दुखुनांथावना आङो बर' थुनलाइ आफादखौ पलिटिक्सआव माने बोनानै खोथा बुंनो लुबैया बिथांमोना नन पलिटिकेल मोनसे अर्गेनाइजेसन नालाय आङो पलिटिक्सआव सरजाबनानै बिथांमोनखौ खोथा बुंनो लुबैया आरोखि दा थुनलाइ आफादा जातिनि सार्थआव खामानि मावनाय मोनसे जोंनि गार्जेन आफाद जों बिथांमोनखौ सनमान होयो आरो बिथांमोननि लुबैनायखौ माने फुलफिल खालामनो थाखाय आङो आथिखालनि बिटिआर गभर्नमेन्ट प्रमद बर' मानगोनां सिएम बिथाङा दैदेननाय बिटिआर गभर्नमेन्टखौ खावलायदों आरो बिथांमोना जोंनि बर' थुनलाइ आफाद लोगोसे बर' जातिनि सार्थआव गासिबो स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय इमिडियेट मोनसे बिथांमोना बेबस्था खालामनांगौ आरो मावनो हानाय खिन्थु बारा समबो गैला दे सरकारा जोबनायनि सम जाखाबाय आरोखि आङो बिथांमोनखौ माने गोख्रों खावलायबाय आरोखि बेयो फर दा टाइम बिं आरो दानि थाखायल' खिन्थु सिटुवेसना जुदि थिनोब्ला बेखौ माने सावरायफिननाय जागोन जे जोङो सोरजों एलायन्स खालामगोन एलायन्स खालामा बिपिएफखौथ' एलायन्स खालामनो मेरला पार्टिफ्रा माने नागिरगासिनो दं आरो दा जोंसो गावनि स्टेनाव दंथ'यो मानसिफ्रा गुबुन गुबुन दोलोनि माने पलिटिकेल पार्टिफोरा बिपिएफजों एलायन्स खालामनो जोबोर हांखुर मानोना बयबो राजनिति हान्जाया दिनै मोजाङै बुजिबाय जे बिटिसि ओनसोलाव सरकार खुंनांगौबा बिपिएफनि अनगायै गुबुन पार्टि हाखाया हाग्रामा महिलारि सारनि अनगायै गुबुना माने बिटिसिखौ सालायनो हानाय गोहो गैया आरो रोंगौथि गैया एक्सपिरियेन्स गैया हाग्रामा महिलारि सारा जाबाय बिटिसि ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन जाति माहारि हारिफोरखौ बयखौबो लानानै सरकार सालायनो हायो आरो बिथांनाव एक्सपिरियेन्स दं बिथांनि आखाइजोंसो डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावनो हायो दिनै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरा बेखौ दिनै मोजाङै बुजिबाय जे बिटिसि ओनसोल माने बिपिएफ नङाबा जानाय नङा
थांनाय 5 बोसोर UPPLनि माने गोखा गोदै टेस्टखौ गुबुन गुबुन माने राजनिति हान्जाफ्रा मोनखाजोब्बाय आरो बिथांमोनजों जानाय नंला होनना मोनथिखाबाय दा बेनिखायनो अल्टारनेटिभ माने माबा मोनसे गोख्रों आरो मोजां राजखान्थि हान्जा दङबा BPF BTC ओनसोलाव दा बेनिखायनो जों एलायन्स खालामनो थाखाय गासिबो दिनै हांखुर जायो आरो मानोना BPF जों रायजो दं BPF खौ रायजोफ्रा मोजां मोनो BPF खौ रायजो राजाफ्रा फोथायो आरो BPF खौ फिन गोहोआव फैनो थाखाय सरकाराव फैनो थाखाय दिनै जोंनि साफ्रोमबो रायजो राजा पाब्लिकफ्रा दिनै लुबैयो आरोखि दा बेनिखायनो BPFआ सरकाराव फैनो थाखाय जोङो फैखागोन बेयो जोंनाव 100% कनफिडेन्स दं आरो बेयो जों बुंनाय नङा रायजो राजा बुंनाय आरोखि